श्रीरामपुराव 10 पेकेट गान्जाजों लोगोसे पुलिसा सासे खाबाय। 10 मार्च आसाम सोनाब बेंगल सिमानि सिमालटापु आउटपस्टनि सिङाव थानाय 31 नं राजा लामायाव दिनै सिमालटापु आउटपस्टनि सामलायगिरि सन्जय रायनि दैदेननायाव बेलासिनि 5 रिंगायाव गंसे ट्राक नं SR 38U 1778 गारिनिफ्राय 10 पेकेट गान्जा हमनो मोनो। गान्जानि लिरथाया खमैबो 105 किल' जागोन। मख'नो गोनांदि खारुपेटीनिफ्राय उत्तर प्रदेशसिम लांनो नागिरदोंमोन होननानै गारि सालायग्रा आरिफ खानआ पुलिसनि सेबनायाव फोरमायदों। आरिफ खानखौ पुलिसा खाबाय आरो सोंनाय फिननाय लागासिनो दं होननानै खौरांगिरिनो फोरमायदों। नैरोजा 22-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार JD विलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव नार्सारिनिफ्राय थाखो 11 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय JD विलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।